गिबियावनो आं नोंथांमोननिसिम मेडियाफोरनिसिम जोंनि माबानिफ्राय कमिटिनि तरफनिफ्राय आं धन्यबाद होनाय जाबाय। बे फुजा कमिटिनि आं प्रेसिडेन्ट हिसाबै दिनै आं गतै बिजनी आरो अखमबाखिनो जोंनि बे फुजाखौ खेबसेबाबो एसे आशीर्बाद हरनो थाखाय आं खावलायनाय जाबाय। कारन एबारसो जों प्रथम खालायदों। जों बेयाव हायनानोगोर आरो बिजनी आमगुरि कल'नि आरो माबाखौ लानानै सेंग्रा सिख्लाफोरखौ लानानै दिनै जों बोराय बुरै गासिबखौबो लानानै जों बेयाव दुर्गा फुजा खालायनो ओंखारदों। बे दुर्गा फुजा कमिटिनि जानानै आं प्रेसिडेन्ट हिसाबै दङ। बेयाव दिनै आं नोंथांमोनखौ मोनसे खावलायनो सानो, बयबो जाहाथे जोंनि बे फुजाखौ जाफुंनायाव सहाय सहजुगिता खालायो। बेखौनो आंनि माबानिफ्राय कमिटिनि प्रेसिडेन्ट हिसाबै आं नोंथांमोननिसिम बे मेसेजखौ हरबाय। आरो लोगोसे जोंनि दिनै बे टीमा जादों, बे माबाया थलुआ माबा जागोन आरो गेटआ जेरै बेयाव थागोन, जाफि थागोन, आर'नाइ थागोन आरो राजबंशी गामसाबो थागोन। गतै भिन्न जातिखौ लानानै बिभिन्न जनगोष्ठीखौ लानानै जों दिनै बेयाव दुर्गा फुजा खालायनो ओंखारदों। गतिके रायजो राजा नोंथांमोना जोंखौ सहाय खालायो, बेखौनो बुंनानै आं एसेयावनो फोजोबबाय।